এইবিলাক ভৰ্তি আছে ন কুটা কুটাটো ফুটা নাই যোনবিলাক ফুটিছে এইবিলাক ভৰ্তি আছে आं सानदों माने क्रिसमासनि नोगोद गिदिर गिदिर बमा फुटायदों होनना सानदों आरो ना आं सिखारगोन 5टा 10 बिदिनो 15 बेफोरबायदि टाइम जादोंमोन खोमा बे टाइमावनो लागावबाय एकदमबारे धुमधाम गाबदों आरो हाया पुरा आवाज जादों बेनि उनाव माने फेसबुकाव मोनसे स्टेटास मोनदों आं बेखौ नुनानैसो नायनो फैनानै नुदों एकदमबारे साफा टटेल एभ्रिथिं खामजोब्बाय आरो ना जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नदुवार ओनसोलनिनो होनजागोन खोमालै बेखौ माने बालिजुरियाव माने अर खामदों आरो गेस टेंकिजों पुरा सार खार 6-7टासो दखाना माने बरबाद जाजोब्बाय आरोखि ना सेस खालि जाजोब्बाय नैबे बेरनानै बरबाद नैबे साइकेल गोदान गोदान मोनो आरो এইবিলাক ভৰ্তি আছে ন কুটা কুটাটো ফুটা নাই যোনবিলাক ফুটিছে এইবিলাক ভৰ্তি আছে Yes, बरबाद हेलो पुरा टटेल एभ्रिथिं खामजोब्बाय साइकेल दखान साहा दखान दंमोन आरोना नैबेयाव सेस टटेल खामजोबनाय जाबाय ओरै दखानथ' साइकेल दखान आছিলে न नेक्स्ट हुनर दखान आছিলে साइकेल दखानथ' 2टामान জ্বলিলে साहा हटेलथ' এটা एकदम बरबाद सेस खामजोबखादों टटेल एभ्रिथिं आरोना मोनसेबो सामानफोरखौ बासायनो हादिया सेस साफा बरबाद नायहर बेनिफ्राय देरसिन दुखु मा दंबावो आरो ग्रह नक्षत्र थाबा बिदिनो जायो होननांसिगोन आरो बरबाद जे साफा दाबो जोंगासिनो नै रोहो रोहो एकदम उखुन्दै खुगासिनो नै नुबाय नैबे नुबाय नैबे आरो एकदम उखुन्दै खुगासिनो नै दाबो जोंनाया एकदम बै नारेंखल दंफां सायावबो खामदों नैबे सना दखाना नैबेमोन आरो नैबे फिदिंबाय थानाया जन्थु नैबे नुनाया नैबे सना दखानमोन सेस खामग्लिजोबखादों होनदों आरो ना इन्सुरेन्स थानायफ्रा मोनगोन मोननाया इन्सुरेन्स गैयैफोरखौलाय आरो माथो होनबावनो मोननाय नंला गेस टेंकियाथ' 20-30टासो मोनब्रैयाथ' माने पुरा बाम्पार धामाका होनना बुङोबो जायो आरो एकदम जोंनिफ्राय नैबे जन्थु जाथाय जानाय जायगानिफ्राय जोंनि न'सिम 4 किल'मिटारसो डिस्टेन्स जागोन आरो ना एकदम खाथि बायदि खोनाखादों आरो आवाजखौ जिहेतु मा होनबावनो आलू खत्म लाइन खत्म होने हाँ होटल हाँ कालु होटल लाइन का हो त्यहाँबाट आएको नागेन भने चाहिँ भयो अघि भाँचिदिनु पर्थ्यो त्यो घरलाई पोकाले आएको जल्दैछ यसको दोकान यो ठाकुरको सेकेन्ड हो नि त्यो पल्टिने घरको दोकान पल्टिनुको रातमा त्यहाँ ग्यास छ कि छैन फेरि छकिँदैन त्यहाँबाट साइकल दोकान थियो आइनिको यदि मोटर सुरु हाल्न आउँछ किन छैन आएको छ त्यो त जानै भएन
गेस्टको आएको त्यो उलाबो लागे राम राम शॉर्ट करके शॉर्ट देगा भाई এটা বাসে সিলিন্ডার বহুত এটা আছে নাকি आज को फिर लग गई ये तो नहीं होगा नहीं ये कुल नंबर दल गए फटाफटी बोलाएको भए हुन्थ्यो नि त्यो पानी हाल्ने मान्छे ये साउंड बहुत दूर तक जाला कसरी लिक भएछ नि